खुलुमबाय निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखाबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल बेलखौबो थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअआ थाबैनो सौहैनाय बायदियै। आं मोनसे दिनै अनलाइननि बिजनेसनि खामानिनि भिडिअनि बागै लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाहैबाय। नोंथांमोना गोदान इउजार आइडि बानायनोबा नोंथांमोना वाट्सएप लिंक होनाय दङ वाट्सएपआव एबा डिसक्रिपसनाव थांबानो जाहैबाय। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै नोंथांमोना नोंथांमोननि होनाय माबाखौ लिंकजों हाबलांनानै नोंथांमोना गाव गावनि इउजार आइडिखौ बानायनानै लानो हागोन। आङो लिंकआव हाबलांबाय। नेटआ स्ल'थार। नेटआ स्ल'थार खाराखै दाबो। बेयाव नोंथांनि गावनि निजा नाम्बारखौ होनानै ओमफ्राय नैबे गेट SMS आव थुनानै होबानो बेवहाय OTP नाम्बार होनांगौ। बेयाव फैगोन। ओमफ्राय नोंथाङा गावनि पासवार्डखौ मा लायो बेवहाय क्रियेट खालायदो आरो निउ पासवार्ड होदो बेवहाय। ओमफ्राय बे थानाय कड नाम्बारखौ जेबो खालायनांलाया। ओमफ्राय नोङो गासिबो होखांजोब्बायबाथाय बे साइन इनआव थुनानै होबानो नोंनिया आइडिया क्रियेट जासिगोन। होनबानो आंनिया क्रियेट खालायखानाय आइडिया बेखायनो आङो साइन इन खालायलायासै। ओरैनो खिन्थानानैल' होनाय जाहैबाय। आं दानिया लग इन खालायनानै देखायनोसै। इउजार आइडिया खालायखांनानै लग इन खालायनांगौ। लग इनआव थुनानै बाय लग इन जागासिनो दङ। नोंथाङा निजा इउजार आइडि बानायखांनायनि उनावहाय नोंथांनि एकाउन्टआव 2000 क्रियेट जागोन। सानसेयाव 1000 खरै साननै मोनगोन नोंथाङा। नोंथांनि थाखाय 2000 क्रियेट खालायनानै होनाय जागोन। नोंथाङा 2000 फैसाखौ क्रियेट खालायखांनानै बख'नो हानाय नङा। नोंथाङा नोंथांनि इउजार आइडिखौ बानायनानै लानांगोन। नोंथाङा इउजार आइडिनि थाखाय नोंथाङा 3000 होनांगोन। 3000 1 लेभेलाव। आङो 1 लेभेलखौ बानायखाबाय बेखायनो खिन्थालायासै आङो 1 लेभेलाव बानायखांनायखाय। नोंथाङा 1 लेभेलाव बानायबाथाय 3000 होनांगोन। 3000 होनायनि थाखाय नोंथाङा बेयावनो नोङो साननैनि बिथोराव 2000 फैसाखौ मोननो हागोन। 2000 फैसाखौ मोनखांबाथाय नोंथांनि एकाउन्टनिफ्राय 1000 हाननानै नोंथाङा नोंथांनि लेभेल 1 लेभेलखौ आपडेट खालायनानै होनो हागोन। बिदिनो लेभेल 2 खौ आपडेट खालायोबा नोंथाङा 8000 थागोन लेभेल आपडेट 2आ। आङो लेभेल 1 खौ आपडेट होबाय नालाय बेयो फिसा जानानै थाबाय। 5000 जानानै थादों। ओमफ्राय नोङो लेभेल 2 खौ आपडेट होयोबा नोंथाङा नोंथांनि एकाउन्टनिफ्राय 6000 क्रियेट खालायनांगोन। होनबानो नोंथांनि इउजार आइडिया 2 लेभेलाव जाहैगोन। जिखुनु नोंथाङा नोंथांनि इउजार आइडिखौ बानायनो हागोन। बेबायदिनो नोंथाङा जेरै टेक्स खालायनांगौ बेखौ माबोरै खालायनांगौ आं खिन्थालांनि। नोंथाङा बे रिसिप्ट होननायाव थुनानै होनांगौ। बे रिसिप्टआव बेयावहाय रिसिप्ट नुनायाव थुनानै होबानो नोंथांनि माबाया क्रियेट जाहैगोन। बेवहाय नोंथाङा जेरै भिडिअखौ नायो बिदिनो स्क्रिनशट खालायनानै नोंथाङा साबमिट बटान नुनायाव साबमिट खालायनानै होबानो नोंथांनि फैसाया क्रियेट जाहैगोन। बिदिनो नोंथाङा साननैनि बिथोराव साननैजों नोंथाङा सानसेयाव मोनबा खरै साननैजों नोंथाङा 2000 मोननो हागोन। 2000 मोनखांनायनि उनाव नोंथाङा
इउजार आइडिखौ आपडेट खालामनानै लानो हागोन।